लोगोफोर साहा फुदुंलायबाय आंहा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहोनाय थाबाय सनाफोर नै आंहा दा साहा बानायगासिनो नै साहा लोंनोसैलाय बोथोरा जा गुसु नै जिसो जोमलायबाय आङो साहा बानायगासिनो साहा लोंग्रोनोसै साहाखौ लुनानै लाबाय लोगोफोर जोंहा साहा लोंसै जोंहा नै गाइखेर सास्राय लोंग्रोनोसै लोगोफोर अयथासार गुसु बोथोरा नै साहा लोंबासो दुंखांसिगोन आरो गुसु मोनथारदों हागा हाबबाय थानाया खुन्दुं थुनबाय थानाया आरो हागा हाबनानै ओमफ्राय गुसु मोनबाय आरो नै ओंखायनो गाइखेर साहा फुदुंबाय बोथोरा गुसुथारमोन दिनैहाय लेबजेखौबो लोंगासिनो दिन्थिनोसै सिरा एवनायसो सिरा एवनाय साहा Baba filterkan itu gue jangan mana beli salam dengan dokter Gunakan ambil lah cok nunun macam ada mana sih gue cuma bayar aja cingga hamnya hayo Ang takut kena mesej ini lu mau guman iya gue mias aku mau gum nugget harus ada dengar nih akhir nah sonapur dini hai nih bisa gue songno siang hani benazeng nih tomatozeng खोरदै नै खोरदैजों ना जानोसै लोगोफोर नै आंहा हानसै खोरदै ओमफ्राय नै टमेट' मोजां सुखाबाय हानसै संनो हालुवा जि गोसा गोसाखा जोंना खोरदैजोंथ' ना जानोसै आरो टमेट' खोरदै ना मैगंखौ हाग्रोबाय मस्ला दोननो ना मांखो मस्ला दोनग्रा बांद्राय बुरजा देबा मोदोमासो ने एसे एसेल'सो देना लानांगौ नै सनाफोर टमेट'जों खोरदै मैगंखौ हाखांबाय आङो एबार ना एवबाय नाखौ एवथ्रमनानै लाग्रोनोसै गेब्लेयो नालाय ओंख्रिखौ मोजां मोनजायो आरो एवग्रोनानै लायाबा एवखांनानै लाखांजोब्बाय ओमफ्राय एबार टमेट' एवनानै संफिननोसै टमेट'खौ एवबाय आरो सनाफोर टमेट' खोरदै ना रोसि एवबाय लोगोसे लाग्रोबाय ओमफ्राय खोरदैखौ होबाय खोरदैजों टमेट' ना जमा संफिनसै नै सनाफोर आङो दा नै ना होसननोसै खोरदैयाव नै दसे उनाव मोनबायानो नै मस्ला मस्लि होनानै दुन्दिया बिलाइ होबाय आरो सनाफोर
खोरदैजों ना टमेट' ओंख्रि आंना जा टेस्टि नुखाथारबाय सनाफोर ओरैबायदि टेस्टि नुयो जानो गिनानै एसे लासै लासै नारसोना होबाय आङो दुन्दिया बिलाइ होनायखौ सनाफोर ना लायदोंमोन आरो दहाय फुख्रियाव बेखौनो संबाय नै दा खुरबाय सनाफोर ओंखाम जानोसै खोरदै ना टमेट' टेस्टि संनानै जानोसै खुरखौनो जोब्बाय सनाफोर जानायनि फालायाव सफैलायबाय एबार नानियाबो जागासिनो नै आंहाबो जानोसै जों टमेट' जों एसे लकेल नाखौ टेस्टि मोनो नालाय ओंखायनो न'नि खोरदैखौनो हाननानै संबाय आरो सनाफोर न'आव खोरदै थायनाय दंमोन नालाय दा बेजोंनो जानोसै जोंना नानिया ओंख्रि जाया गिसि जानो बायो बियो ओंख्रि गिसिनो गोरानसो जायो आरो नानियाबो जागासिनो जाबाय थानोसै सनाफोर बिदिब्ला नै आदार बिफैलायबाय नै बेना फिसायानो थैजोब्बाय नै फिसायानो मानैल' आदार बिफैबाय थायो आरो गला गोजा जाजोबदों आरो नै मानैल'सै दाख्लै माब्रै बेरनाया थैहोजोब्बाय गुसुआव लांनानै मानैल'थार मिन्थावथावसो दाउआनो मानै माथामल' बेरो बेखौबा ख्र' बिफैबाय थायो दाउसा गोरलैनि आदार होदों आंहा गिदिरफ्रा सेनानै जायो आरो गिदिरफोर गैयाबाथाय बिफैयो मानसिनाव मानैल' नालाय बेहा ओमफ्राय सौखे जाबाय थायो आरो लोगोफोरजों लाफाजाया सनाफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन नै बैस्राव बिफैलायबाय एसे बुरजा